खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 30 जानुवारि 2021 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोबां गोजोननाय फैगोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुननि अनसायनाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। मोजाङैनो दावबायनो हागोन एबा हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों हरखाबै बहाबा लोगो मोनलायगोन। जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। सिगांनि दुखु जारलाफ्रा गैया जालांगोन आरो सोरांनि लामाया नुजाफैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां हान्थिनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोखौ जोबोर गोग्गोम मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। सुथुरा जेबो खहा खालामनो हानाय नङा। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंजोबगोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। देहानि थाखाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा होनजायो। खहा जानो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा बांद्राय रमान्टिक जागोन। नाथाय सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। गोजोनै थानो हानाय नङा। माबा मोनसे खहा जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो आला खाला जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव जोबोर उसुखुथु साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानायनि सम्भाबना दङ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गगा बायदि बेरामजों खस्थ' मोननो हागौ। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव एना एनि फैनो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गोसोनि साननायफोरा देबर नांगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। गोसोखौ हमथानाया गाहाम। गोसोआव उनदाहाबो फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोग्गो साननाय आरो गियाननि आंखाल जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो मोजां फिथाइ मोननोबो हानाय नङा। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। अदेबानि खरसायाबो बांगोन।
बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा मोननो हागोन। गोबां खामानि मावनोबो हागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। सोरबा लोगोजों बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। गोदान खामानियाव आखाइ होनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ रमान्टिक जानायजों लोगोसेनो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो मोजाङैनो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो फरायनो गोसो दुंखांगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सुथुरा जेननांगोन आरो सुथुरखौ फेजेननो हागोन। जेरावबो मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो गगा बायदि फिसा फिसा बेरामाव गोग्लैनांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां धोन मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै जोबोर मोजां थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाबाव गोबां खामानि मावफुंनो हागोन। समाजाव बयजोंबो अनजागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सोरबा गोजाम लोगोजों जानबुंआव रायज्लायनो खाबु मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोरा फरायनायाव मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान आरो सन्मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। जेरावबो देरहासार जागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन आरो गोसोखौ जोबोर गाज्रि मोनगोन। गोसोनि साननाया देबार नांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव गोबां खहा जानांनो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोबां जेंना जेंगोनाजों मोगा मोगि जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हानाय नङा आरो फोरमायोब्ला खैफोदाव गोलैनांनोबो हागौ। गोसोआ जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु आरो आला खाला मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हानाय नङा। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाब मोननो हागोन। गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन।
गोग्गो आरो मोजां साननो रोंनाय नङा। सोलोनि आंखाल जागोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां फैनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मीन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। गुबुननो फोरमायनो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जानायनि सम्भाबना दं। गुबुनजों सोंखारि जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। गोसोआ बायनो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोजां आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो मोजां फिथाइ मोननोबो हानाय नङा। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।